आरो बावैसो दुरान काप जागोन जोंनि बड'लेण्ड टीमा दुरान कापआवहाय फैगौ 27 जुलाइआव नोंथांमोना भुटान टीमजों गेलेगोन बेवहाय नोंथांमोना देरहागोन बायदि मोनदों। हेलौ रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार BBCA मिसनाव फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा गेलेगिरिफोर बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। दा बे खौरांखौ मिथिलांनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जानानै नोंथांनि चेनेलजों खोनासंग्रा साफ्रोमनोबो आङो जोंनि गोजोननायखौ मिथिहोग्रोयो। जोङो मोनसे फुटबल क्लाब जोंहा मोनसे दङ एबेनेजार फुटबल क्लाब होननानै बुङो। बे बारावहाय जोङो भुटानाव थानाय गेलेफु माइन्डफुल सिटि बिसोर टीमनि नाम बिथांमोनजों फ्रेन्डलि मेट्स जोङो गेलेनो थाखाय थामथियारि जादों। फैगोन 27 जुलाइ मासनि बे गेमखौ गेलेफु गेलेहैनाय जागोन। बे गेमखौ गेलेनो साननाया ओरै माखासे बोसोर सिगां एराउन्ड 20 years बेक गेलेफुनि फुटबल हान्जा जोंनि थुक्राझारनि कन्टिनिउ बिदि फ्रेन्डलि गेलेबाय थायोमोन। माखासे जाहोननि थाखाय बेफोरो बोरैबा गेलेनायफ्रा जायाखिसै। आरोबाव दा बेखौ आरोबाव बोखांफिननो बिथांमोनजों रायज्लायनाय जादों। ओमफ्राय बिथांमोना जोबोद मोजां मोननानै बरायदों। ओमफ्राय जोंनि साननाया बेनो बे जोंनि खाथिनि हादरखाय बेवहायनि मानसिफोरजों जोङो गोजोन थासारिखौ मेनटेन खालामनो फ्रेन्डशिपखौ मेनटेन खालामनाया जोंनि खामानि। ओमफ्राय फुटबल गेलेनायनि गेजेरजों जोंनि मोजां मोनलायनाय फ्रेन्डशिपफ्रा जेन मोजाङै थाबाय थायो बेबादि मोनसे जोंहा हास्थायनाय दङ। बे बर्डार एरियायाव जोङो मोनसे माने गोजोन मोनसे थासारिखौ जेन लुखांनो हायो बे जोंनि हास्थायनाय। लोगोसे जोंनि प्लेयारफ्रा बिभिन्न गामियाव स्केटार्ड बिसोरो इन्डिभिजुवेलि बिसोरो गावबागाव मोजां जोयो। जों बिसोरखौ मा सानदों कम्बाइन खालामनानै मोनसे टीम बानायनानै गेलेहोनो गोसो जादों। बिसोरनि टीम स्पिरिट जाहाथे मोजां जायो ओमफ्राय खेलाफ्रा जेन मोजांसिन जालाङो। बिसोरो बैसो दासो देरफुनाय सेंग्राफोर गेलेनायाव आखा फाखा कलेज स्कुल फरायनाय मानसिफोर जोङो सानदों मा फुटबल मुलुगाव जाहाथे बिसोरो मोनसे सिनायथि मोनो लासैनो गोजौ थाखोआव जेन गेलेलांनो मोनो बेबादि साननानै जोंनि प्लेयारफोरखौबो जोङो जोथोन लानो हास्थायदों। ओमफ्राय जोङो बिसोरखौ बेबादि टीम जथाय खालामनानै बिसोरखौ जोङो कचिं होदों। ओमफ्राय जोङो बे टीमखौहाय जोङो रेडि खालामदों। उनावहालागै जोङो बे टीमखौ गुबुन हान्जाजों जोङो गेलेहोगोन। बेबादि एक्सप'जार मोनोब्ला जोंनि टीमा हयथ' मोजांसिन जालांगोन जों बेबादि हास्थायनाय जोंहा दङ। ओमफ्राय बिसोरो रिकगनिसन मोनोब्ला हयथ' गुबुन स्कपफोरबो मोनलांनो हागौ बेफोरो उननि खोथा। जोंनि दानि साननाया जों बिसोरखौ माबोरै मोजां प्लेयार खालामनो आरो मोजां डिसिप्लिनाव जों बिसोरखौ बोरै लाखिनो आरो बेजों लोगोसे मोनसे जोंनि समाजावहाय जों मोनसे मेसेज होनो गोसो जादों जे जोङो स्पर्ट्सआ जोंनि आंगो मोनसे बे गेलेनाया। ओमफ्राय बेवहाय जोङो नांथाबनानै थायोबा जोंनि फिजिकेल आरो स्पिरिचुवेल मेन्टेल बेनि ग्रथआवहाय बियो हेल्प खालामो। बेनिखायनो फरायनाय गेलेनाय मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोंनि सेंग्राफ्राबो आवगायलाङो। बेखायनो जोङो बे स्पिरिटखौ लानानै जोंनि सिङाव थानाय अर्थात गवालपारा बर' बाप्टिस्ट सिङाव थानाय जोंहा मोनसे इयुथ कमिटि दङ। बिराद कनसार्न बिसोरो इयुथफोरखौहाय माबोरै मोजां खालामनो। दा बिथांमोननो दायित्व होनानै जोङो बे गेमखौहाय दैदेनलांनो जोङो माने परामर्स होदों। दा बिथांमोना लिड लागासिनो दङ। फैगोन 27 थारिखआव जोंबो गेलेमफुआव ज' थांनानै बे गेमखौ जोङो नायगोन। ओमफ्राय बेनि उनाव बिथांमोनखौ जोङो रिटार्न गेम गेलेनो लाबोगोन। जोङो बिथांमोनखौ मोजां हस्पिटालिटि होननानै दा बेस्ट अफ बेस्ट जों जेरै हायो बिथांमोननो जोङो जोंनि सनमान होनाय आदर होनाय दाव खालामनायफोरजों जोङो बिसोरनि गोसोफोरखौ बोनो हास्थायदों। रिटार्न गेमा हयथ' 1 सप्ताहसोनि उनाव जागोन। बियो जोंनि थुक्राझारावनो जागोन। दा बेबायदिनो गोबां लाइमोनफोरा स्पर्ट्सनिफ्राय गोजानाव थायो बेबायदिनो जानाय लोंनायजोंहाय गोदोनानै थायो। सार बैफोरनो मा मेसेज हरनो सानो? जोङो दुखु खालामो जोंनि न'खरफ्राव गामिफ्राव माखासे जोहोलावफ्रा बेबादि गाज्रि मोनसे आसार खान्थियाव गोग्लैसोनानै दङ। बेफोरनि थाखाय जोङो माखासे एफर्ट लायो जेरै पार्सनेल काउन्सिलिं ओमफ्राय
पार्सनेल मटिभेसन जों बेफोरखौ मानसि एंगेज खालामनानै बिसोरखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो जुजियो ओमफ्राय स्पर्ट्सनि दारै जोङो सेंग्राफोरखौ ज' खालामनानै जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो बिसोरखौ एंगेज खालामनानै जोङो मोजां लामाजों जाहाथे दिखांलांनो हायो बेबो जोंनि मोनसे एफर्ट जायफ्रा अलरेडि इनभल्भ जानानै दंखायो बेफोरबायदि फेग्रा मुवाफोरजों बिसोरनि थाखाय जों स्पेसियेल गुबुन जोंहा मोनसे उइं दंबावो बिसोरखौ जोङो काउन्सिलर टिम होननानै बुङो बिसोरो फल'आप खालामो ओमफ्राय जोंहा माखासे साक्सेसफुल बेबायदि रिजाल्टबो दङ आं बेफोरखौ बुंथ'ला खिन्थु जोङो सिरियासलि एफर्ट होदों जाहाथे बे गोग्लैनाय जोंनि आजोला सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बोखांफिननो हायो बे मोनसे आरो जायफ्रा बेवहाय एटाचमेन्ट गैथ'वा बिसोरखौ जोङो स्पर्ट्सजों एटाच खालामना दोननानै जाहाथे बेवहाय माब्लाबाबो गोग्लैहैया बिसोरखौ जोङो दिखांलांनो थाखाय जोङो नोजोर होदों जोङो एटाचमेन्टआव दङ जोंनि बिटिसिनि स्पर्ट्स डिपार्टमेन्ट EM बिथाङा जों कन्टेक्टआव दङ ओमफ्राय बिथांजोंनो मावफाग्रा जोंहा सासे जोंनि मानब गेदेर सार दङ निजोम खुंगुर नार्जारि दा बिथांमोना स्पर्ट्सनि गोबां लामा मिथिगौ माब्रै स्पर्ट्सनि दारै रिहेबिलिटेसन बा बेबादि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रिफ्राव हाबनायनिबो माखासे खाबुफोर बे खौरांफ्रा बिथांमोननाव फैयो आरो बावैसो दुरान काप जागोन जोंनि बड'लेण्ड टीमा दुरान कापआवहाय माने जोबोद मोजां नाम दखल खालामदों ओमफ्राय जों खावलायदों बिथांमोनखौ जोंनि बे प्लेयारफोरखौ दुरान कापखौ नायनो थाखाय एसे बेबस्था खालामनो होबा हामगौ जाहाथे इन्सपिरेसन मोनो बिथांमोना एग्रि खालामदों जों बेबस्था खालामगोन जाहाथे बिसोरो दुरान कापखौ नायनो हायो ओमफ्राय जों सान्दों बिसोरो नेक्स्ट लेभेल खारन जोङो बिसोरखौ गुवाहाटीयाव मेघालयआव आरो बेबादि जों लोब्बा थानाय मिथिनाय माखासे मोजां मोजां टिमफोरजों जों गेलेहोगोन बिदिजों जों बिसोरनि खेलाखौ फार्स्ट अफ अल जों बोखांनो जुजिदों जेब्ला बिसोरो वेल प्रुफ जाबाय डेफिनेटलि सानसे बेलासि हयथ' बेबादि जानो हागौ बिसोरखौ माने नाम मख'नानै हयथ' जोंनावसो बिहरगोन अब्ला जोङो डेफिनेटलि जोङो गोसो खुसियै जोङो बे प्लेयारफोरखौ गोजौ थाखोआव आवगायलांनो थाखाय जों हगार हरगोन जोंनि बेयाव प्रेक्टिस खालामबाय थानाय क्लाबनि मुङानो जाबाय एबेनेजार FC फुटबल क्लाब आरो बे क्लाबा फैगौ 27 तारिखआव भुटानाव जोंनि खाथियाव थानाय हादोर भुटान कान्ट्रिनि माखासे गेलेगिरिफोरजों बादायलायहैगोन फ्रेन्डलि मोनसे फुटबल मेच जागोन बेवहाय बिथांमोनखौ जोङो लांगोन दा बेनिखायनो बिथांमोना बेयाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आसा खालामदों बिथांमोननिफ्राय जों मोजां पारफरमेन्स बेबायदि मोनगोन होननानै आरो बिथांमोननि स्किल जे डेभेलप जानांगौ बिनि थाखाय जोङो बेवहाय कचनि बेबस्था खालामनाय जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय सानै कच जोङो एपइन्ट खालामदों आरो बिथांमोनहानो दा कच होगासिनो दङ फोरोंगासिनो दङ इन फिउचार बिथांमोननिफ्राय जों मोजां फिथाइ मोनगोन होननानै आसा खालामदों फैगौ 27 तारिख जुलाइआवहाय भुटानजोंहाय बिथांमोना गेलेनो थाखाय कच खालामगासिनो दं थुक्राझार BBCA निफ्राय दा बिथांमोना माने बिसोरथ' आलदा आलदा जाहैबाय ना बेनिखायनो बिनि जोनायखौ बैयो लाखिनो बैनि जोनायखौ बे लाखिनो बेखौहाय बिसोरखौहाय मेनटेन खालामगासिनो दङ बिसोरनि जोनायफोरखौ दा नायनो हागोन नोंथांमोन दा फैगौ 27 तारिख जुलाइआव बिथांमोना भुटानजों नांगोन टिम केप्टेना नों दा मा नाम आंनि मुङा बिके हाज'वारि आमथेखा एरियानि दा फैगौ 27 तारिख जुलाइआव नोंथांमोना भुटान टिमजों गेलेगोन बेवहाय नोंथांमोना देरहागोन बायदि मोनदों ना मा जोंनि टिमनिफ्राय आं फाखा बुङो जोंनि BBCनिफ्राय देरहागोन सियर दा प्लेयार लोगो बिथांमोनाबो ओरैबायदि मोजां पारफरमेन्स होगासिनो दङ मोजाङैनो नाजागासिनो आरो ओमफ्राय दा साबेसे प्लेयारफोर दं बेवहाय टटेल जोंना 15 जन दं आरो फैबावगोन ना टटेल फैगोन जोंहाय दा बेयावहाय 12 जन दङ 12 आरो 3 फैबावगोन दे मोजां खालामबानो जाबाय